खुलुमबाय। आंनि मुङा सारि ब्रह्म, गामि सारमारि, जिल्ला चिरां। खन्थाइ बिबारनि बानजायनायाव गाव सुजुनाय खन्थाइ बिबार बादायलायनायाव आंबो बाहागो लानाय जाबाय। खन्थाइनि मुं फंसे राव। गोसोनि थाखोमानाय सोदोबफोरा गुलुं गुजुं जायो आंनि बे गुस्थि बिजौआव, फोरमायनो फंसे राव आंनि सिमांनि दाउ मैनानो, नाथाय गिख'बे गोसो बहाथो फोरमायनो फंसे राव। माब्लाबा नों आंनि खाथिजों एरायनानै मिनिलाङोब्ला आंनि गोसोनि राव नोंनि सोरबा रजेनो, साल खुन्थायाव दानाय रजे फालिया फागुननि जावलिया बारजों आंनि लांगोनासिम मोदोमफैयो रजे। मिजिं बे आंनि बै मोदोमनाय रजे फालिखौ बैसागु बोथोराव आंनि गोदोनायाव नुनो मोनगोन। गोजोन्थों।